नै बेखौ गांखौ अराव हांबाय, हांनानै दाब्ला खामबाय, एखे साइसनि बिदिखौ होजाबनानै समान समान गासिखौबो एखे रोखोमै हाजोब्बाय आरो नै। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय। दायो आं बनायलायनोसै नै। फेना हामा जाना दं नै, बायजोब्बाय दाखालि गोलैनानै। बेखौ आं दायो बनायफिनगोन। बेखौ इयाव हास'नोसै, आथिंबो हास'जोबनोसै। पिभिसि पाइपखौ नै, दंकल पाइप आरो जेनेबा दंकल पाइपखौ बियो फिसालै नै, गोदोरबा जागौमोन, दाबो जेबो नङा। एसे फिसा जागोन गाङा इयो, होमबाबो जागोन। नै बेयाव हास'नोसै, अरजों हांनानै दाब्ला खालामनोसै बेखौ। नायलांबाय थादो नोंथांमोना, दा बानायनोसै नै। बे गाङा बायबाय नालाय, बियो फेनानो बारा नाङा नै लोगोफोर नाय। बे फिसा नै, बारा नांखाया। बे हले देनजार बार नाङो। बेनिखायनो आं बेखौ बनायगोन। नै दायो होमबा बे गांखौ दायो जोङो मा खालामगोन? है सिखेल साननो आंहा बेखौ एक्स'लाइट होनो। नै बेखौ ओरै सुबाय, सुबाय नङा सुबाय। नै सल्ल' दङ लोगोफोर इयो, सल्ल'। नुवाखै नामा? सल्ल' दै, सल्ल' सेन्टिमिटार। 16 सेन्टिमिटार नालाय, दायो जोङो बेखौ एसे दायो माबाया हामा जाबाय। मा होनो कभारा हामा जाबाय नालाय, ओंखायनो सैद' खालामस्रानोसै। सैद' नहले पन्द्र'बाबो जायो। 15खौनो होनोसै, 15। 16खौ 1 सेन्टिमिटार खमायना होनोसै। 15 लाबाय। 15 लानानै नै दायो जोङो बे पिभिसि पाइपखौ लाबाय। नै सुदो, बेयाव होदो, बेयाव सिन होदो, ओमफ्राय ससे बेयाव फदबनानै बेयाव मारिनांगोन नालाय, ओंखायनो माबा लाबाय आरो 1 इन्सिसो गिदिर लाबाय। गुदुं फलंनांगोन ना, ओंखायनो 1 इन्सि गिदिर लादो जाबाय। 16 सुइद'मोन नालाय, 15मोन नालाय, 15 बा माबा लाबानो जाबाय, 17 लादो, बेनिफ्राय 17 हास'दो आरो गारनोसै बेखौ। समान हाना दां गांखौ बायबा मोनो। एसे बार नांबानो जाबाय आंनियाथ'। खैथा दिनै मोननै? टेपाटा मोननांगौलै, टेपाटा थाबा ओरै सोरगिदिं सिथाबनानै दोननांगौ, ओमफ्राय हादो नोङो समान जाखायो। बिदि समान जायो। समान जायो ना? नै दायो जोङो बेखौ हास'ना लाजोब्बाय, समान मोनथाम थायो नालाय गांआ, बेखौ मोनथाम हास'ना लाबाय। नै दायो जोङो बेखौ सोरगिदिं समान हाना लानोसै, उनना लानोसै। बेनिफ्राय बेखौसो होलायनोसै आरो बेयाव गांखौ, बेयाव नट फलंनोसै, नटखौ बेयाव ओरै बेखौ एसे फलंनानै मारिना होनोसै ओरै ओइथिं। बेनिफ्राय मारिना होबाथाय जाखाबाय आरो नट मोननै नांगोन, मोननै खरै 3, 6। नै दायो जोङो बेखौ बिदि फिटिं खालामना लाजोब्बाय। नै नटखौ मारिनाय बेब'स्था लाबाय, बेब'स्था खालामबाय। नै फायदा नै बेखौ गांखौ अराव हांबाय, हांनानै दाब्ला खामबाय, एखे साइसनि बिदिखौ होजाबनानै समान समान गासिखौबो एखे रोखोमै हाजोब्बाय आरो नै। नायनो हागोन, नाय एखेजानो जाखायो, एकजेक नाय बेखौनो दे, एखे नाय। दा बियो एसे ओरै एसांमोन, बेयाव ट्र नांबाय थायोमोन नालाय, ओंखायनो एसे फिसा खालामनानै दा मोजाङै सेट हाब्बाय आरो फिटिं जाखाबाय मोजाङै। दा बिनिया गोमाबाय नटआ, ओंखायनो बेखौ कागज फाननानै नट फिसा होना होबाय। नै बियो जाहैबाय, बे नटआ एसे गोलाव गोलावमोन, बेखौ ससे हास'बाय,
बिदि होजोब्बाय आरो दा नै बिजा जाहैबाय। नोंथांमोनाबो बानायनो हागोन बिदि फेन बायनाय दोङोबा दंखल पाइपफोर दोङोब्ला बानायनो हागोन आरो गैयाब्लालाय डाइरेक्ट बिदि फांखाखौ बायबानो जाबाय। बिदि फांखाखौ बायबानो जाफिनजोबो लोगोफोर नै नाय खिन्थु बे बेन जायोब्ला खिन्थु बिदि गोदान बायबाबो बायफिनबाय थागोन। बिदिखौ गोदान बायबाबो बायफिनबाय थागोन बे बेन जायोब्ला। बेनिखायनो आं खान्दा खालामनायखायसो इयो जादों नै लोगोफोर। दा लाइन गैथ'वा ओंखायनो फेनखौ फिदिंनो हाथ'वाखै नै। बा बिराद मोजां बारहावा नांदों नै। नोंथांमोना बिदि भिडिअ नायबावनो गोसो दंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरो बेल आइकनफोरखौबो थुना हो आरो कमेन्ट सेक्सनाव एसे माबायदि भिडिअ लाबोनांगौ खोन्थाहरबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ लाबोबावगोन आं। नोंथांमोना चेनेलखौल' साबसक्राइब खालामना ला लोगोफोर। दा नै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनोबाथ' साबसक्राइब खालामना होदो। बाय बाय। नै दायो गिदिंगासिनो बियो फेना नै जाजोब्बाय बरिया। खम जाबाय।